खालामनो खावलायबाय हामबायसै मानिया आलासि बर'नि जारिमिनाव मुंदांखा सासे दावहारु मुंख्लं दि जाब्रांनि जोलुर बादायलायनायनि देग्लाय ब्रैथि बोसोर आरो बे ब्रैथि बोसोरनि ब्रैथि खेब बादायलायनायाव मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि बे हाबाफारिसिम बाहागो लानो थिनहरनाय बायदियै बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों मानोना दिनै जोंनि सरकारा मोनसे डिसिसन लादों जे बर'नि मुंख्लंफोरजों लोगोसे एनडिबिनि जोनोम जानायनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जोंनि जा थामथि बर' सान्थि एकर्ड बे एकर्डसिमहालागै जोंनि जा लिरनांगौ जारिमिन बे जारिमिनखौ लिरनानै सेबखांनायनि थाखाय मोनसे कमिटि बावैसोनो बानायना होनाय जागोन आरो बेफोरबायदिनो जोंनि मुंख्लं दि जाब्रांजों लोगोसे जोंनि गिबि मुंख्लं बांबुरगोरा बिथांमोन गासैबो साफ्रोमबो बर'नि जोहोलावजोफोर मुंख्लंफोरा बेवहाय हाबफागोन आरो जोंनि इयुन जोलैनो इयुन जेनेरेसननो बर' हारिया जे मोनसे दावहारु हारिमोन जाब्रां सोदोबा माब्रै जोनोम जानाय आरो बियो हारिनि गेजेराव माबायदि इम्पेक्ट गोग्लैयो बेफोरखौ लानानै जों मोनसे आबुं जारिमिन लिरनो थाखाय थियारि जादों आरो खोब गोजोननाय मोनबावदों जोंनि मानाव गेदेर शिबआ मोनसे बाथ्राखौ बुंथिनो हरदों जे दि जाब्रांनि जा स्टेटिउ मुसुखा बेखौ बावैसोनो जों गायसननो होनाय जागोन थावनिखौ फिक्स खालामाखै थावनिखौ बहा गायसनगोन कमिटि आरो न'खरनि जोंनि जा सोद्रोमाफोर दङ बिथांमोना सायख'गोन।